जाबाय जा जयरामपुर प्लेग्राउन्डनि फुजा मण्डपाव ओरैबायदि मानसि जादोंना नै बे जाबाय जयरामपुर फिल्डआव सोरबाफोर फैबा फैनो हागोन नै बेयाव रिं खेला सिगारेट बे जाबाय बलजों गिलास खुबैनाय माने मा होनो बल थोबथामल' ओमफ्राय थोबथामजों गासैबो खोलैनांगौ ओमफ्राय मा प्राइज मोनगोन ओमफ्राय इयाव रिङा थाइबेसे 10 थाखा 12था बेखौ माने मोनथामजों खोलैनांगौ बेखौ ना मोनथामजों खोलैनांगौ मोनथामजों खोलैनांगौ बेखौ मोनथामजों खोलैनानै मा खालामनांगौ 20 all 3 first prize 300 second prize 200 third prize 100 खेला बे गाज्रि नङा मोजाङानो नोंसोर मा गामिनि आङो हटेल কি পায় বাইদেউ খাবলৈ কি পাব এইটো ৰুটি ন আর এটা কি পানি বইল ন ঘর কোন আপনার নলবাৰী পৰিয়ালি না দে মামা লাখেলাই मा थांजाहैबा दे एबार जों फैबाय मेलायाव नै जे हाथायाव ओरैजाय मेला बे जाबाय मेला बाजार एसे खोन्थासै नोंथांमोननो मेला बाजारखौ नायलांदो माबायदि मानसि जायो होंगो दोंगो बे जाहैबाय जयरामपुर प्लेग्राउन्डआव सोरबा जुदि फैयोबा नै फैनो हागोन नैयाव दङ जा मेथाइ मा बेयो आन्ना रेस्टुरेन्ट्स थांबाय ओरैजाय नै ओमफ्राय ओरैबायदि भिर मानसिफ्रा खोन्थानोसै आङो ओरैबायदि मानसि भिर मा नांगौ ओरै मोनजोबगोन नै ओरैजाय बिबार नै ओरैजाय ओरैबायदि मानसि ओमफ्राय नैबे मोनसे खेल जादों मुम्बाइ लटारि धामाका मुम्बाइ लटारि धामाका ओरैबायदि भिर नै मानसिफ्रा नुदोंना ओरैबायदि भिर आं हाबनो जायगाखौ मोनाखै नै हाबनो जायगाखौ मोनाखै आङो नै सौदु लांलायबायसो आंनाव ओरैबायदि सोरबा बायदि पेपा दामदों ना बायदि पेपा दामदों नै समायना बिबार फानदों नै भिर खोन्थालांबावसै बे जाबाय जा कमिटि নমস্কাৰ কেইদিনা পাতিছে আপোনালোকে তিনিদিনা ঠিক আছে ডক্টৰ ঠিক আছে মানে सानथामनि हाबाफारिनो बियो ओरैबायदि मानसि आं नोंथांनो खोन्थालांबायना जुदि फैबा फैनो हागोन माने दिनैनिफ्राय आरो गाबोन सानै दंबायो साननै दिनै फार्स्ट आरोना गाबोन सानसे आरो समफोर सानसे दंबायो साननै ओरैजाय मोनफैलायमोन नै
एसे खोन्थालांबावसै आङो नैयाव मा होनदों बेखौ नै समायना समायना फानदोंना बेबायदि मोजां मोजां बिबार बारि बिबारफ्रा खोन्थालांसै आङो ओरैबायदि मोजां मोजां नुदोंना केनेকুৱা दाम itu 100 सब 100 नेকি ना बेलेग बेलेग itu no बेलेग बेलेग no बे खोन्थानोसैलाय नैयाव मोजां मोजां नुथारदों नै ओरैजाय मोनसे खोन्थानोसैलाय आं ओरैजाय मोजां मोजां नै AK-47 थाइबेसे बेलाय थाइबेसे हा हाजारसेल' माबोरै सेलिंफ्रा मोजां बबेनिफ्राय लाबोदों नोंसोरलाय मालफोरखौलाय दखाननिफ्राय हा गगामुनिफ्राय आदसा गोजाननिफ्राय लाबोआखैना आगे फैसे बिदि मावखांबायमोन ना नोंसोरो एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय माबोरै सोलिदों दायो मोजां ना ओरैजाय बरिया बरिया गान दं नै मोजां मोजांथार केनेকুৱা भाई बरिया ना बरिया नै सानथामनि हाबाफारि जुदि फैयोबा सोरबा फैनो हागोन गाबोन समफोरबो बे जाहैबाय जयरामपुर प्लेग्राउन्डआव नै जोंना रानिया नै एसे लायोनो केट'का एदु बायद' बेखौ होनब्ला केट'का बेखौनो लागोन बेखौनो लागोन ना हाहा आंलाय नायदों ना मोजां ना केट'का बाय बैखौनो लाना बै बेलखौनो नै आंनि जोंना गाखोबाय मेलायाव बोरो मानसिया नै मेलायाव बिसोर